Mana usahakan? Malah mana? Endur bedor. Oke, baru. Deh. Sampai tadi. खुलुमबाय रायजोफोर दिनै आंनि सेकेन्ड ब्लग बनायनाय भिडिअ आरोना नैबे सेकेन्ड बनायनाय ब्लग भिडिअ नोंथांमोनखौ गासिबो बरायनाय जाबाय आरो आङो माबाखौबो सेन्स खालामबाय इउटुब चेनेलनि नामखौ सेन्स खालामबाय गोबाङानो बुंबाय थादोंमोन चेनेलनि नामखौ सेन्स खालाम होननानै आं सेन्स खालामबाय आरो दिनै ओमफ्राय जोंना दिनै माबायाव ग्रासलेण्डआव नाइट प्रग्रामा दिनै साननैमोन आरोना साननैनियाव दिनै नेक्स्ट दे जागोन जोंना दिनै ओमफ्राय बेयाव जों नै थांनो ओंखारबाय दा मैया थांबाय मैयानि भिडिअखौ आङो नै हेगारना होबाय दहायनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बिदिनो सापर्ट खालामबाय था नै दावहाखौ रेखायगारबाय दा दसे थानानै ओमफ्राय नै जोंहा मैयानि लोगोफोरा नुजोबो ब्लगार आं कुनाल हेल' हाय हेल' या दावहाराव दासो फैदो ओंखारखांबायनो गाना जाजोब्बाय ना जाबाय दिनै मादो हेन्स दं नामा दिनै हेन्स दङ इन्जय खालामसै एसे दिनै सेकेन्ड मैया थांबाय सेकेन्ड दे बिदिब्ला रायजोफोरा नायलांबाय थाबानो जाबाय जोङो थांगासिनो नोंथांमोना नुलांबाय थागोन देखायलांबाय थागोन जों थांबाय थानि जों बाइकजोंसो थांगोन बाइकजों थांबा एसे बार नाङो ओंखायनो थांनानै दसे थाहैनो गोनां जायो आरो ना थांग्रोनोसै आरो गोबाङानो सानना गोदि मैया माबायाव आइलेण्ड फेस्टिभेलाव माबायाव आइलेण्डआव मोनसे फेस्टिभेल दंमोन मिउजिक फेस्टिभेल बेयाव नङा बेनि बारनानै ग्रासलेण्ड मोननै सिगाङाव मोनसे एलपि स्कुल दङ बेयाव जादों आरो राज फुजाया दा बेयाव जों थांगोन आइलेण्ड फेस्टिभेलाव नङा आरो ना बेखौ बारलांनानैसो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ना भिडिअखौ दावरा माबा मोनसे बुं नामा आं मा बुंबावनो चेनेलनि बागै जेनेबा बिदिनो नायलांबाय थादो लोगोसे माने साबस्क्राइब खालामनानै लादो जायफोरा साबस्क्राइब खालामाखै शेयार खालाम आरो लोगोसे शेयार खालाम आरो बिदिनो लाइक खालाम बेखिनियानो आरो नैबे चेनेला नामासो जेनेबा नेमा गुबुनबाबो जों दावहरदावनो सालायो आरो दावहरनानै गुबुन मोनसे चेनेल दंबावो बेखौ जों नै भागिना सालायो आरो ना ओमफ्राय दावहारु नामाव गोबां चेनेल दङ फेक चेनेल खुलिनाय एसेबो बिथांमोनाबो एगारो दावहारुनि भिडिअ होनबाथाय स्टेज प्रग्राम बायदिसिना होनबाथाय ओंखायनो आं बाहाय नामखौ एसे आलादा दोननाय जादों आरो जों दा नै अमृतनगर सारिसगाव दोङो दावहारुंखौ नेगासिनो दावहारुङा गुबुन बेलेग गारि गंसे फैगासिनोसो जों एसे दाब्रायबाय नै सारिसगनिफ्राय जों दामाथि थांनाय जादों थारमाने लामाया मोननै दङ नालाय फैबाय हादो दा हा लामाया मोननै जेनेबा नै केसा रास्ता मोनसे दङ ओमफ्राय पाका रास्ता मोनसे दङ आरो ना केसा रास्ताथिं गोबां माबा जायो खुला जायो ओंखायनो जों दा पाका रास्ताजों थांबाय माथो थांगोन खुला जायो माथो बिथिं जों दा केसा रास्तासो थांनांसिगोन दा केसा रास्ताथिं हा ओंखाम जाहैनो
lama sih kan. Bawa macam lama nih, bawa macam lama. Tangasnya. Đây. सहैबाय जोङो गेटसिम दावरावमोन गारिया हाबबाय गेटआव गारिखौ दोनसै ओमफ्राय दोननानै कमिटि हलाव जहैनोसै आरो जों दसे Dawaru sebentar ini kan punya Jebai Oka Hendris ada kan punya naik hagen Oka Hendris ada numpuk tak kenal langsung ya mami di kalam naik boleh betul kan punya boleh betul Lenjar Puria ini thank you bisa sih pun apa gitu bisa pun apa iya mendengar di sini mendengar thank you रायजोफोरा गोबां सापर्ट खालामदों आरो गोबां अनसुंथाइ होदों रायजोफोरनिसिम गोबां आरो लोगोफ्राबो सापर्ट खालामनाय शेयार खालाम आरो मेंबाय नामा मेंबाय खननो नागिरथाराखैमोन बियो दिनै ओमफ्राय खनाबानो माबायाव दै गुसुआव एसे सारसोमबायमोन आरो मोजां जादों बरिया नोंथांमोना जुदि दावहारु बसुमतारी बिदि स्टेज प्रग्राम आरो मेथाइ खननायखौ जुदि मोजां मोनदोंबा शेयार खालाम साबस्क्राइब खालाम लाइक खालाम बिदानो शेयार खालाम जोंनो अनलि शेयार नांगौ लाइक नांगौ बेल' आरो ओमफ्राय कमेन्ट खालाम माबायदि मोनदों जों रायजोफोर दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय दावहारु जोबनायाव मा बुंनो सानो Amardito Temporil also needs. Anu pamit so, anu maksud bisa ni. Ini ada logokan. Kasih kau mana thank you. Thank you. Goodbye.